लोगोफोर आंनि बायदि खाफाल दंबावो नामा सोरनावबा? नै सानाव सानसे बाङा सिङा नागिरबाय, हराव हरसे 9टासिम फिरफिलि सालायनानै फैबाय। बेबायदि सैमा खिलानाय सोरनावबा खाफाल दंबावो नामा लोगोफोर? आंनावसो दं बेबायदि खाफाला, रावनावबो गैला लोगोफोर, आंनावसो दं सैमा खिलानाय खाफाला। नै सानाव सानसे बाङा सिङा नागिरदो, 3टा 4टायाव माल गारनानै न'आव फैदो, दुगैदो आरो हरनि 9टा 10टासिम फिरफिलि नङाबा इ-रिक्सा नङाबा थाम सालायहैदो। जथेस्थ' मोजां खाफाल बेनो ना लोगोफोर? बिदि मावनानै जानांगौबासो मोनजायोना मानसिया। सैमा खिलानाय खाफाल बियो ना मा होनो बेखौलाय लोगोफोर? माने डाबल खामानि मावनायखौ सैमा खिलानाय खाफाल होना होमबा? बेनो आंना। फुङाव 6टायाव सिखारदो, जादो लोंदो बाङा सिङा लायदो, 3टा 4टायाव फैदो, दुगैदो लोबदो आरो फिरफिलि सालायफिनदो। फिरफिलियाबो ओरैबायदिबाव, पुलिस प्रसासननिफ्राय माबा टाउनाव सालायनो मोनानो, बालनो मोनानो, जि दावराव। हमगोननो मागोननो, कम्पानिखौ हमनो हाया, नों आं पाब्लिक सालायबासो हमनो दावराव जायो। मोजां खोथा बियो, नंगौना नङा लोगोफोर? जाय फिरफिलि सालायो बिसो मिथियो। बेखिनियानो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ।